हेलौ आबै। हेलौ आबै अनजालु। मा खालामदों आबै? दङ र' ओरैनो दङ। आबै, मोनसे बाथ्रा खिन्थानाय, अमबिखि आरो गथ'आ नोंसानाव दङ न'? मा? अमबिखि आरो माबाया लावदुमा? गैया। आदसा, बुरै खाथा नोंबो थगायदोंसो आरोना? दे मिसाखौनो आंबो नंगौ होनना सानना लानिसै। ओमफ्राय सिरि सिरि दायो थांखुमानानै लायखानोसै बुरै खाथा नोंबो थगायोना? हेलौ आबौ, अमबिखि आरो लावदुमा फैयाखैथ'। मा न'आव गैया नामा बिसोरो? ओहो आबै गैया। आबै, नोंसानाव गैमाराथ'। गैयाहाय, फैबाथाय आं माबा खिन्थाया नामा? हा ओमफ्राय मालानिफ्रायथ' गोमानाय? दहाय फुंनिफ्रायनो। हा माबाफोर बुंनायमोन ना मायो नोंलाय? जेबो बुङाखै, आंलाय मा बुंनांगौ जाखो? बिसोरबा मा गाज्रि मोनखोमानो दङ, अबा लाना खारखो राजाखौ बियो। आं साला बेखौ गावगायनि असे बिनानाव बायदिसो अनखायो। आं आरो मालाबा बिनानाव साननानै इसे मायबा बुंबानो गाज्रि मोनो। ए, फैगोन खोनादे दायोफोर। फैबाथ' मोजांसो आबै। ओइ आबै, नोंसानाव गैमारा न'? गैयाहाय गैया। होनबा अबाव थांमारखोबा? मा मोनथिगौ दा, नागिराखै होमबा? नोंसानि आलासि फैनायाव नागिर। नागिरजोब्बायलै आबै, गैया। दे दायो थांगोन खोनादे न'आव। दे होमबा आबौ दोनथ'नि ना? गैया दे, जोंहानाव गैया, फैयाखै। दे होमबालाय, थाङाखैबालाय। दे। बुरै खाथा, नोंसानाव थाङाखैबा सोरहानाव थांनोलै? नों साला आंखौ थगायग्रा बुरै। र' थांनि र' आं नोंसानाव। र' टाइमालाय माथो 9था जाबायानो। आं होमब्लानो खेबसे खबर होनि र' दिनै फैथ'नांला होननानै। हेलौ, मा जाखो गुमै? फैबायना फैयाखै बिसोरो? फैयाखैलै। ओइ माबा जोंना बैनाय दिनै केन्सेल खालामदो दे। बिसोरो बिबैला होननायानो दंहैयो, आं मिथिगौ। आं बिसोरखौ लायनि। मा? केन्सेल खालामनांसिगौ? औलै, माथो खालामबावनो आरो उफाय गैया। दे होमबालाय, गाबोन आरो केन्सेल खालामबावनांला आरो। खालामा मानो खालामनो? आं दिनैनो लायनोसै बिसोरखौ। दे होमबालाय। औ, मायबा मोनसे होननानै थगायना दोनदो आरो। नाथाय बेफोरखौ जेबो खिन्थानाङा दे बैनाय। जागोन दे, खिन्थाया। दे होमबा थांलाय। दे। नोंखौ आङो लाबोला अमबिखि। आङो गथ'खौल' लाबोगोन। नोंखौलाय मानो नांबावगौसै आंनोलाय? नोंखौथ' आं सिथ्लाबो गानो होला। आंनो सानसे समाव नोंखौ हेल्प खालामदोंमोन, थानो जायगा होदोंमोन। साला नोंनो आंखौ थगायग्रा। अनजालुखौ सिनाय हायाखै? अनजालुआ मोजांबासो मोजांलै, गाज्रिबा बेसेबा गाज्रिखा। आंनि रागाखौ नुवाखैथ' नोङो? एबार नाय, थांनानै ओरैबायदि थाथा थिथि सोबाहैगोन आं नोंखौ, नागारनायाव गैयालै। आबै अमबिखि। आबै, नोंखौ ससमा गानबासो मोजांथार नुयो आङो। आरो गन्थंनि सनाखौ गाननायखायबो मोजां नुदों। बेफोरखौ बाद हो र'। नोंसा अनजालु आदाया फन खालामदोंमोन दानि। मा होननायनिफ्राय नों आबै? नों दं होनना खिन्थादों नामा? खिन्थायाखैहाय, खिन्थायाखै। गैया होनना थगायदों आं। ओमफ्राय गैया होननायाव मा बुंनाय आदाया? मानिदोंना मानियाखै? फार्स्टआव फोथायाखैमोन बियो। खेबथाम सोंखादों आंनियाव, दंमारोना गैमारा होननानै। ओमफ्राय दा फैनो नागिरदों नामा आदाया? ओहो, फैया दे, नों गिनाङा। फैनायनि खोथा जेबो बुङाखै। आङो दं होनना बुंबालाय फैसिगौमोन आरो। आं आरो गैया होनना बुंबाय थाबायना, बेनिखायनो गैया सानमारदों। ए, दासो गोसोखौ स्रां मोनबाय दे। फैबाथाय मा जागौमोन दिनै? आं अबाव खारगौमोन? फैया दे, नोङो गिनाङा। फैबाथाय बुंगौमोन ना बियो, फैनो नागिरबाथाय। औ। मा, राजाया उन्दुबाय नामा? औ आबै, उन्दुलांबाय। आबै, माबाफोर खामानि दंबा आं मावनि दे। माबा, दा बेलासे आङो मैगं फाननो लांनो नागिरदों। बै बारिथिंजाय थास' बेदर थांदों, बेखौनो जावैथां ओरैनो थास्लायस्लाय। गाबोन फाननो लांगोन आं। नोङो सैना हरबानो जाबाय, आं फाननो लांगोन। औ आबै, जागोन दे, आं जावनो थांगोन, दानो थांगोन। राजाया उन्दुनाय टाइमावनो थांगोन आं। ओमफ्राय आबै, नोङो गेजेर राजाखौ नायदे। जागोन दे। होमबा आङो जावनो थांनि र' आबै, दानो। थां। बिमानि खर' जाग्रा गथ'खौ इसेबो गोसोआनो गैया आंहा नायनो। रागा जोंनो ओंखारसोयो आं। बाल, आबै अमबिखिया गाबै बुंनायखायसो, नङाबा लाखिथारामोनलै आङो। बे बिमानि खर' जाग्रा गथ'खौ नायबाथाय बिमाखौसो गोसोखाङो आं। रागासो थिर जोंनो ओंखारो आङो।
पापिहाय बिसोरबो पापि गथ' पापि नङा मा देनाय बिमानि खर' जाग्रा गथ'फोरखौलाय पापि होना मा बुंनो देनाय बिफाया फन हरनायाव खिन्थाना होनोसो लुबैदोंमोन आं जोंहानावनो दं होननानै नाथाय अम्बिखि आबैनि थाखायसो खिन्थायासै आङो जेन थेन गोसोखौ हमथाना लाखिदों आं एकदमबारे खुगानिफ्राय गहां जाखादोंमोनहाय सालाय बिजौसिम फैहां जाथारदोंमोन आंनिया बाल गथ' बे मैनाथि आबैयाबो अम्बिखि आबैनि सिमाङाव फैनानै मानो बेफोरबायदि बुंफैनांगौ देनाय मालाय बिफाया फिसिनो हरगोमोननो मोजां न'खराव मा बुंबावरो खाफालानो गाज्रिहाय आंनिया खाफालानो गाज्रि हौवाबो थैजाबाय फिसाला बिहामजोआबो थैजाबाय फिसौजो सासेल' दङमोन बिबो थैबाय रावबोआनो गैला आंहा रावबोआनो गैला अन्थाव बाथावनो सासेल' फिसौजो दङमोन बेखौबो फिसालाया खर'खौ जाना होबाय बेनिखायनो इसेबो अननोनो गोसो जाया आं बाल गथ'खौ रगर बैलाय माथो अनजालुसो अम्बिखियाबा न'आव फैबायना फैयाखै र' सोंनि र' मोनफैथो र' अबाव थांनो नागिरदों अम्बिखिया फैबायना फैयाखै फैयाखै बियो मा दाबो फैयाखै अबावथो दंहै मारो बिलाय आं मोनथिबाय बियो अबेयाव दंहैयो अबेयाव दंहै बिलाय मैनाथि बिबैलानियाव बिसानावसो औलै ओमफ्राय बुरियाबो थगायलायो आरो गैया होननानै गैमाराखोना गैयासो जागोन मायाबा बिसानावनो दंथारो आं मोनथिगौ नङा माने बिसानाव दङबा होमबा आबैयालाय मानोथो थगायदों मैनाथि बिबैया बुरिखौलाय मा थगायनो होबाय आरो माथो जामारनायमोन बुंनाय जेबो जायाखैलै राखावस्रि ओरैनो माबा मोनसे बुंबानो गाज्रि मोनखायो मानसियानो दसेनो लाजि मोनखायो बियो बेनोथ' माथो बुंनायमोन नोंलाय जेबो बुङाखैमोनलै बुंदोंमोनल'सो नोंखौबो हाबा हरनांसिगोन होननानै बेखौनो गाज्रि मोननानै बियो बिबैलायनाव थांना थाहैदों हाबा हरगोनसो बुंदों हाबाखौनो थिगबो खालामबावाखैसो बरखौनो नागिरना मोनबावाखै बिदियावनो सोरबा न' गारनानै थाङो राखावस्रि आं बे अम्बिखिखौ नागारनायाव गैया मानसिखौनो ओरैबायदि रागा जोंना दङ आङो नङा गावगाया थांदों आंनि फिसालाखौ मानो लांना थांदों बियो आंनो आंनि फिसालाखौ नांगौ बेखौथ' आङो सिथ्लाबो गानो होला ओमफ्राय आं बेखौ दा थांनानै ओरैबायदि बुहैगोन नागारनायाव गैयालै आंसो बिखौ अननानै आंनि न'आव जायगा होदोंमोन नाथाय बियो आंखौ बेफोरबायदि खालामदों बियो आंनि फिसालाखौ लानानै खारदों नागारा आंबो बेखौ नागारा अनजालु मानोथ' बेखौ एसेबां बुलायनांगौ नोङो बुजायबानो जाबाय आरो मोजाङै होमबानियानो बुजिगोन बुजिया बियो अख्राथार अख्रा अम्बिखियालाय माथो मोजांथारसो नोंलाय मा मोनथिगौखाय जाब्बायसो रांखिनि अख्रा मोजां नङालै मोजां नङा आं बेखौ साला आंनि न'आव जायगा होआबाबो जागौमोन आंद्राय लाइ मोनग्रा जादों बियो बेखौनो आं थांनानै ओरैबायदि बुहैमारगोन राखावस्रि आमाहाय मा सिख्ला मानसिखौ बेफोरबायदि बुयो आरो मानसिफोरा मा सानगोन दिनै मानसि सानसे मोनथिया आङो रागा जोंबाथाय राखावस्रि आं मोजांबासो मोजां गाज्रिबा बेसेबा गाज्रिखा आं दा बेखौ थांगोन होननानै खिन्थायाखै बिसानाव थांगोन होनना खिन्थायाखै आङो सिरिसो थांखुमा नायदों आं दा बिसानाव बै बुरि खाथायाबो आंखौ थगायदोंना साला खिन्थाया आङो रावनोबो खिन्थाया आं थांदों होननानै थांनानै अम्बिखिखौ ओरैबायदि बुखागोन ओमफ्राय गथ'खौ लाबोखानोसै नै थांसैयानो आं राखावस्रि नाथाय आं बिसोरनो खिन्थायाखै जाला मान जाहैगोनलै आं थाथ'नाय थांसै आंनो आंनि गथ'खौ नांगौ दानो लायगोन आं मा जामारदों बिसोरो अनजालुआलाय नंगौखौसो बुंदोंना नङिखौसो बुंदों आं फोथायनोनो हाला अम्बिखियालाय नोंखौ हाबा हरनांसिगोन बुंनायावनो न' गारना खारगोन ना हाबाखौनो थि खालामाखैनो बरखौनो नागिराखैनो बेफोरबायदि बुंनायावनो न' गारना खारगोन आरो गथ'खौ लानानै आंनिबा सिरि मायबाफोरसो जाखुमाना दं खोनाहाय बे अम्बिखिनि नाम्बाराबो मानो सुइस अफ आं हरबावनोल' आं गिनायसो मोनसोबाय गैया फनखौनो सुइस अफसो बानायना लादों बिबो एबार अनजालुआ ओरैबायदि रागा जोंमारदों थांनानै दोखो बुमारगोन खोनाहाय आं गिनायसो मोनसोबाय आं दा अम्बिखिखौ बोरै खबर होनो बिनाथ' गुबुन नाम्बारबो गैया दोखो बुजामारगोन बियो आरो सिंबा मा काहिनि जाना दङ बिसोरसो मिथिसिगौ आरो अम्बिखिजों खेबसे रायज्लायनो मोनबा मोजां जागौमोन आं दा अबाव मोननो बोरै रायज्लायबानो आङो जाब्रि आबैनाव दङ खोना नाम्बारा मैनाथि बिबैनि नाम्बारा अनजालुनो मैनाथिखौ जाब्रि आबैयासो नायना होदोंमोन दंमारो खोना दे मैनाथि बिबैनि नाम्बारा जाब्रि आबैनियाव दंमारो खोना आं बिहैनि र' आं सकावसो थांनो नागिरदोंमोन नाथाय थांथ'ला आङो दा दसे थांसै
आंलाय मा उनावबाबो थांबाय थानो हागोन नाथाय अम्बिकिखौ थांनानै दोखो दोखो बुहैबा मा जागोन देनाय आयदै खर'खौसो माबा बोरैबा मोनथारदोंहाय बोखोखोनो एकदमबारे बोरैबा मोनथारदों बोरैबा सानायनाय बोखोखो मोनथारदों आं खर' सानायनि मुलिखौनो जानांसिगोन दंना गैयाथाय बिबारियाबो गामियाव थांनाय मानो फैयाखै बियो आरो थांबाथाय फैनोनो रोङा आरो थाङाबाथाय थांनायानो थाङा आयौ आब' मा खर' हमलायनाय जाखो खर' सादों ना मायो औलै बिबारि खर'खौनो बोरैबा मोनसोदों आं बोखोखोनो आयौ मानो मोनथियालै बांद्राय माबा माबि सानबाय थाबाबो बेफोरबायदि जायोलै औ आब' नंमारगौबो आंनाबो बेफोरबायदिनो जायो सायोबो गिदिङोबो बोरैबा बोखोखोबो मोनो औलै खर' सानायनि मुलि दङबा खर' सानायनि मुलि खर' सानायनि मुलि गैयालै आब' लायनांगोनसो आयौ आंलाय दङसो सानदोंमोन दे अब्लालाय गैयाबालाय माथो खालामबावनो आरो थां होनबा लाल साहाखौनो खापसे फुदुंहै एसे मोजां मोनगोन खोना खर'खौ आब' र' होनबा आङो फुदुंना लायनि मुलिखौ दायो लायगोन दे होनबा बेलासिफोर जागोन ना आब' दे जागोन दे र' होनबा आब' जिरायथ'नाय आं फुदुंना लायनि औ दे लोगोफोर आंनिया बे साननैसोआ माने नाम लानायफोरानो गोरोन्थि जाबाय दं आरो ना मैनाथिखौनो सनाथि सनाथिखौनो मैनाथि अम्बिकिखौनो मैनाथि बेफोरबायदि बुंफ्लांबाय थादो आरो ना माने मिस्टेक जाबाय दं आंनिया बे साननैसोआ बांद्राय जाबाय दं आरो ना आरो एडिटिं खालामनायफोरावबो एसे गोरोन्थि जादों आरो ना लोगोफोर नोंथांमोना हागौबा निमाहा होबानो जाबाय आरो ना मिस्टेकआलाय जाखायो जानाया थेवब्लाबो आंना बे साननैसोआ बांद्राय जाबाय दं लोगोफोर बुंनो थाङोबा आं बे साननैसोआ भिडिअखौनो बानायनो गोसो जाथाराखै आरो ना लोगोफोर भिडिअ बानायनायनि एसेबो मुडावनो गैया आङो थेवब्लाबो नोंथांमोननि थाखाय हगारदों दिनै थेवब्लाबो सानफ्रोमबो हगारनाय जायाखै आरो ना माथो बुंबावनो लोगोफोर गोसोखौनो बोरैबा मोनगासिनो आरो ना दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअखौ नायलांदो भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो ना दे होमबा लोगोफोर दानिया नायलांदो आबै आबै न'आव दंना गैया ए आबै राखावस्रिसो माथो औ आबै आबै आं नोंनाव माबा मोनसे बुस्थुसो बिनो फैदों र' मा बुस्थुहाय बुस्थुआलाय जेबो बुस्थु नङा र' माबा नोंनियाव मैनाथि बिबैनि नाम्बार दङ ना नाम्बारालाय दङ र' आबै दंनाया ओमफ्राय नोंलाय दिनै मैनाथि बिबैनि नाम्बारखौ मानो नागिरखो आबै नांगौ आबै नांथारगौ जादों ए गसाइ मानि थाखाय खिन्थाखै मानो आबै आं उनाव खिन्थागोन दे जेखिजाया नोङो नाम्बारखौ हरनाय आङो र'हाय मबाइलखौ लायाखै आं खिन्थु नागिरनोबो रोङा दै आं जेबो नाम साम सिनाय हाया आबौआसो थुना होयो आबौ फिसाया ओमफ्राय नाम लिरनाय दंना गैया दङहाय नाम लिरनाय दङनो आं सिनायनोनो हाया मैनाथि बिबै होननानैनो लिरनाय दङनो आं आरो मेगनखौनो नुवा आरो मेगन नुबाबो सिनायनो हायाहाय इंलिसफोरजोंसो लिरना दोनदों बर'जों लिरबालाय सिनाय हागौमोन आं थांनाय आबै थांनाय मबाइलखौ लायनाय आं रोंगोन दे आं दिहुननो रोंगोन र' लायनि र' नों जिरायथ'नाय आबै नाङा दे आबै जिरायथ'ला जेखिजाया नोङो मबाइलखौ लाबोदोल' ओमफ्राय आबै मोनसे बाथ्रा मा बाथ्राहाय माबा अनजालुनि सिगाङाव आङो मैनाथि बिबैनि नाम्बारखौ लादों होननानै नोङो खिन्थानाङा दे मालाबाबो खिन्थानाङा ए बिदिसो औ आबै आं नोंनो उनाव खिन्थागासिनो दे जेखिजाया नोङो खिन्थायाबानो जाबाय दे आबै नों खिन्थागोन नामा खिन्थाया दे खिन्थाया र' लाबोनि आङो औ आबै खिन्थानाङा दे फुलावबो खिन्थानाङा जागोन देहाय जागोन खिन्थाया आंलाय मानो खिन्थानो औ आबै खिन्थामारनाङा दे अननानै जागोन देहाय जागोन माखौ एसेबां गिदिर नोङो आबै खिन्थाया आङो लायनि र' न'आव थांनानै अम्बिकिखौ फन खालामहैनोसै आं दे आबै थाब थाब लाबो अनजालुआ अबावबा मोनहैलायलांगोन अनजालुआ मोनहैयै सिगांनो आं खबर होनांगोन अम्बिकिखौ ओरैबायदि रागा जोंना दंखायो बुनासो नागारथारगोन बेबो ओरैनोबा बोरैबा खा मानसियानो सनाथिया बेमार जाना थानायावनो नायनोनो फैयाखैमोन आरोथ' अम्बिकिया गुबुन बावसो असेबो नंबावा बुमारगोन बेखौ बेथो ओरैबायदि रागा जोंना दंखायो हेलौ सोरो माबा आङो नों आंखौ सिनाया दे आबै नोङो मैनाथि बिबै ना आबै औ मैनाथि बिबैयानो दे आङो नोङो सोरमोनबा नों मैनाथिनि लोगो नामा आं मैनाथिनि लोगो नङा आबै
होमबालाय सोरनिथो लोगो आंखौलाय बोरै सिनाय हागौ नोङो आबै माबा आबै आङो मैनाथिनि लोगो नङा आङो अम्बिकिनिसो लोगो मा अम्बिकिनि लोगो आबै अम्बिकिया दङ ना अम्बिकि गैया जोंहानाव फैयाखैथ' अम्बिकिया आबै नोङो थगायनाङा बिकिया दङबा होनाय फनखौ इमारजेन्सिथार आबै गैया होनदों आं थगायनाङालै आबै अम्बिकिया नोंसानि न'आवनो दङ दे आं मिथिगौ आं अम्बिकिनि लोगोसो बिसोर गामिनिनो बिदा बेखौ नागिरगासिनो बेसेबा रागा जोंना दङ अनजालुआ ओमफ्राय अनजालुआ नोंसानाव थांगासिनो गथ'खौ लाना थांदोंनो ओमफ्राय दा अनजालुआ बिखौ थांनानै दोखो बुगोननो ओमफ्राय गथ'खौ लाबोखासिगोननो मा आबै अम्बिकिनि फनखौ होनाय दानो र' आबै अम्बिकि फैलाय आबै फैनाय माया आबै सोरबा नोंनि लोगो फन हरदों अनजालु आबौआ नै बेयाव फैगासिनो गथ'खौ लांनो मा बोरै मिथिखो आदाया नोंनियाव दंफैयो होननानै जोंफोरखौ हरनाय सोर आं रायज्लायनि सोर लोगो आंनि हेलौ सोर अम्बिकि आङो राखावस्रि नोङो अनजालुआ नोंखौ नागिरगासिनो नोंखौ बेसेबा रागा जोंना दङसो नोंखौ दोखो बुखागोन ओमफ्राय राजाखौ लाबोखागोननो अम्बिकि अनजालुआ थांगासिनो नों खार हागौबा दानो खार मा आदाया फैमारदों बेसेबा रागा जोंना थांखादों ओमफ्राय आंखौ खिन्थादों होननानै खिन्थानाङा दे खिन्थाया राखावस्रि मानो खिन्थानो नोंथ' आंखौ मददसो खालामदों राखावस्रि ओमफ्राय आदाया फैबाय नामा दा अम्बिकि 20 मिनिटसो जाबाय मा 20 मिनिटसो जाबायानो थां नों माखारै खारदो नोंसा दा मोनैबा नोंखौ दोखो बुखागोन अम्बिकि नोंसा दा नोंखौ मानो एथ'ग्राब रागा जोंदों मा जामारदों राखावस्रि आं उनाव खिन्थागोन दे दे नों दा खिन्थाथ'नाङा नों दा हागौबा खारदो नोंसा आदाया मोनगोन थाबैनो खारदो दे ओमफ्राय नों अनजालुआ दानि खिन्थानायमोन नामा जोंफोर नोंसानो दंफैयो होननानै खिन्थायाखैहाय आङो नोंसोरखौ जोंहानो दङ होननानै गावगायानो आन्दाज खालामखादों खोना आबै जों दा अबाव थांनो आंहाबो रावबो गैया आबै आं अबाव थांनो फैसाबो गैया आखायाव आबै आं दा मा खालामनो आबै बेफोरबायदि थाबाय थाबा जानाय नंला जोंफोर खारनोसै आं राजाखौ लानानै खारनोसै फैसा हरनाय आबै अननानै बेसेबां दं नोंनियाव आबै फैसायानो गैया आंनाव 20 थाखा नामाल'सो दङ मा जागोन दे हर 20 थाखाबाबो ओमफ्राय गथ'खौ लानानै अबाव खारनो नागिरदों नोङो आबै आंबो मिन्थिया आं राजाखौ लानानै अबाव थाङो अबाव थाङा जिखिजाया जोंफोर दा नोंनि न'निफ्राय थांनांसिगोन आबै आबै अम्बिकि गथ'खौ बिफानोनो हराखै मानो मालायबा फिसिनोसो लांगोन ना हानदोंबाबोथ' बेखौ फिसिगोनसो जेबोथ' खालामाना गथ'खौ लांनानै बुथारहैबासो गथ' गथाय गैयै मानसिफोरासो लांनो नागिरदों बेखौ अनगोनसो जोबोर अननाय मोनगोन मोजांसो जागोन लांबाथाय आंनिबा आबै नों माने बुजिया राजाखौ लांनानै बिसोर आलाय सिलाय खालामगोन मैनाथि बाजैयानो सिमाङाव फैनानै बुंथारबाय मोनथिलाय लांलाहाय आङो दा नोङो गथ'खौ लांनानै अबाव थाहैगोन देनाय नोंसोर बांद्रायसो आलाय सिलाय जागोन आखायावबो फैसा गैयाबा दा थाहैनोबो अबाव थाहैनो रावबो गैयानो माथो नोंहाबो मोनथिला आरो आबै जिखिजाया जों दा बे न'निफ्राय खारनोसै आबै थां 20 थाखाखौ लायथां आंबो जिफोरखौ बुथुम लायनोसै आदाया मोनफैगोन अबावबा आदानियाथ' फैनाय आधा घन्टासो जाबायानो खोना मोनफैसिगोनानो बारा गोबाव गैला आबै थां 20 थाखाबाबो लायथां मा जाबावनो धै आलाय सिलाय राजा तुरियावथ' थांसै जोंफोर राजा सिखार नोंसा आफाया फाग्ला जाबाय नोंखौ लांनो फैनो नागिरदों नोंखौ फानहरनो गथ'आ उन्दुलांदोंमोन आबै दे 20 थाखाखौ लाबोदो थांसै आङो आबै नो आबै नो 20 थाखाया हर आबै हर बे 20 थाखायाबो खामानियाव होगोन ओमफ्राय आबै नों अबाव थांमारगोन लामा गिदिंगोन आं लामा थागोन नाथाय बे जायगायाव नङा गोजानाव नोंहा रावबो गैमारा होनबा गैयालै आबै गैयैखायथ' अनजालु आदाया लाबोदोंमोन होनबा नोङो अबाव थाहैमारगोन बेसेबा आलाय सिलाय जाखागोनलै आबै नोंसोरो जाया नायगोन जोंफोरखौबो इसोरा नायगोन आबै थादो रायज्लायबाय थानो सम गैला आदाया मोनफैगोन दे फन हरबानो जाबाय आबै दानो फन हरथ' आङो आंनि नाम्बारजों मानो होनबा आदाया आंनो हरगोन फन गुबुननि नाम्बारजों मालाबा हरगोन दे आं खबर होगोन दे होमबालाय
आबै थाथ'